थगायनायखायनो जेनगोन UPPLआ सारा जिंदगी बिसोरो देहाया सिगाङाव होनाय भिडिअ एन्ट्रिखौ निश्चय नुनानै नोंथांमोना बुजि मोनगोन बे आइजोआ एबा बे मादैया मानि थाखाय दिनै UPPLआ जेनगोन आरो जेनगोन जेरैखि जायाबाबो जेनगोन बे बाथ्राखौ मानो बुंदों नोंथांमोना निश्चय बे भिडिअखौ सिगाङावबो नुखाबायबो जानो हागौ एबा जायफोर बिथांमोना नुवाखै नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जाहाथे जोबजासिम नायलांगोन आङो आसा खालामो नोंथांमोना जाहाथे बेफोरबायदि भिडिअफोरखौ मोनबाय थानो थाखाय एबा मिथिबाय थानो थाखाय नोंथांमोनजों आंजों मोजां गाज्रि शेयार खालामलायबाय थानो हानायनि थाखाय नोंथांमोना जितु सोरबाफोर गोदानै आंनि एनटि ब्रह्म इउटिउब चेनेलाव गोदानै हाबसनबायदोंबा बा नुफैदोंब्ला नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन लोगोसे आंनि चेनेलखौ नोंथांमोना शेयार खालामनो हागोन होननानै आं आसा खालामो दायो आङो बे भिडिअ एन्ट्रिनि सिगां नोंथांमोननो आङो मोनसे खोथा फोसावनो सानदों खोथाया बेनो जे जोंहा सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय हुग्राजुलि ओनसोलाव रंजालि बैसागुनि मुङाव मोनसे मोसालायनाय बादायारि होदों बे मोसालायनाय बादायारियाव जाय बिथांहानो बांसिन भिउस मोनगोन एबा जाय बिथांहानो गोबांथार शेयार जागोन अर्थात 2K 3K बिथांमोनहा जाय बिथाङानो शेयार मोननो हागोन बे बिथाङानो सेथि बान्था एबा 15,000 रांखौ मोननो हागोन आरो जाय बिथाङा सेकेन्डआव थांगोन बे बिथाङा 10,000 बान्थाखौ मोननो हागोन आरो जाय बिथाङा थार्ड लाइनाव थांगोन बे बिथाङा माने 5,000 बान्थाखौ मोननो हागोन बेखायनो नोंथांमोननो आङो दिनैनि दिनाव बै मोसागिरि बिथांमोननि जानानै आङो नोंथांमोनखौ गुरैयै आंनि गोसो गोरबोनिफ्राय रिकुवेस्ट खालामो आरो बिथांमोननि मोसानाय स्क्रिप्टखौ आङो नोंथांमोननो होनि नोंथांमोना माबायदि मोनदों एबा माबायदि नांदों गोसोआव नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना निश्चय कमेन्ट सेक्सनाव जनायहरगोन आरो फोरमायहरगोन होननानै आं आसा खालामो आरो जाय मोसागिरि बे बिथांनि मुङा जाहैबाय फुंबिलि बर' बिथाङानो जाहैबाय हुग्राजुलि ओनसोलनि हासनय दैमाजुलि गामिनि नोंथांमोना भिडिअखौ अब्ला नायनानै मा सानो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायदो आरो नोंथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों अनलि गिदिंनानै थांफिननो नाङा हायोब्ला अननानै नोंथांमोना जोङो गावजों गाव बर' हारि जानानै एबा बर'निनो साननानै नोंथांमोना बे भिडिअखौ जाहाथे बिथांजोआ बा बे गथ'आ सेथि बान्थाखौ लानो हायो बिनि थाखाय नोंथांमोना शेयार खालामनो हागोन होननानै आं आसा खालामो नोंथांमोना अब्ला बे गथ'नि मोसानायखौ बा फुंबिलि बर'नि मोसानायखौ नायनानै लाग्रोदो दायो नोंथांमोना फुंबिलि बर'नि मोसानायखौ नुबाय एबा बे उन्दै गथ'नि मोसानायखौ नुबाय रंजालि बैसागुआव बिथाङा गोसो होनानै बादायारिखौ बिथाङा खाबु लादों बेखायनो नोंथांमोना जाहाथे बिथांनि बे खाबुखौ जेन जौगाहोयो एबा बिथांखौबो गोजौ फारसे दावगानो सुबिदा होयो अर्थात बिथांजोखौबो बे उन्दै गथ'खौबो नोंथांमोना जाहाथे बान्थाखौ मोननो हानाय बायदि नोंथांमोना सापर्ट खालामगोन होननानै आं आसा खालामबाय नोंथांमोना बिथांनि फेसबुक पेजआव अर्थात बिथांनिथ' नङा बे फेसबुक पेजआ थेवब्लाबो नोंथांमोना थांनानै शेयार खालामना होगोन आङो लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै होगोन नोंथांमोना बे डिसक्रिपसनाव हाबनानै नोंथांमोना बिथांजोनि मोसानायखौ जेसे हागौ एसेबां शेयार खालामना होगोन होननानै आं गोसो गोरबोनिफ्राय रिकुवेस्ट खालामहरबाय अब्ला थुदो दानिया लोगोफोर जोङो मेन टपिकआव थांदिनि दिनैनि मेन टपिकआ जाहैबाय नोंथांमोना सिगाङाव भिडिअ एन्ट्रि होनानै नुनानै निश्चय बुजि मोनखादों मादैया UPPL हान्जाखौ जेनगोन होननानै बुंनाय अब्ला नोंथांमोना निश्चय बुजिखादों UPPL हान्जाया मानि थाखाय जेनगोन एबा मानो नोंथांमोना बे भिडिअखौ गोबाङानो नुखादों आरो गोबाङानो नुखाखै दिनैनि दिनाव बे आइजोआ UPPL हान्जाखौ जेनगोन होननानै मानो बुंखो बिथांजोआ नाथाय BPF हान्जानि ना बबेबा मोनसे हान्जानि जों बेखौ बुंनो हाया एबा बुंनो थाङाखै दिनै गोबां नंगौ बियो बिथांजोआ गोबां खोथा बुंदों जिथु सान्थिया फैदोंब्ला गोजोन गोरोबथानि मुङाव माने XNDBनि बिथांमोना जेलाव दासिमबो फासिनानै थानो गोनां जादों जाय सिगनेटरि डियार नाब्ला रन्जन दैमारि सार बिथाङा दिनैसिमबो मानो जोबथेसालियाव जोबनानै दोनजादों बिथांमोननि दुखु दाहाखौ दिनै बर' आइजोफ्रा अर्थात बर' बिमाफ्रा बुजि मोनदों अर्थात बर' बिमाल' नङा गासै अल बर' समाजानो बुजिनानै मोनगासिनो दङ दिनैनि दिनाव मानि खारनाव बिथांमोननि केसा जोबनानै फैयाखै एबा मानि थाखाय बिथांमोनहा केस उइथड्र जाजायाखै दिनै जायफोर बिथांमोना आं सिगांनिफ्रायनो बारे बारे बुङो बिसि फिसाजों न'खराव मोखां नायलायनानै ओंखाम जादोंब्लाबो बिथांमोननि गोसो गोरबोआवबो गोजोननाय गैया मानो बेफोरबायदि जानो मोननांगौ दिनै जिथु बिटिआर सक्तिया थारैनो रोखा मोनब्ला बिटिआर एग्रिमेन्टजों जोंहा गोजोन गोरोबथा फैदोंब्ला दिनै जोङो हाग्रानिफ्राय उग्रपन्थिखौ दिरुननानै लाबोजोब्बाय बा XNDBफोरखौ बिथांमोनखौ लेंहरनानै लाबोजोब्बाय बिनि थाखाय गोजोना फैबाय बे सियर जोङो बेखौ जोबोद गोजोननाय मोनो आरो बिटिआर सरकारनि थाखाय जोङो रोजा रोजा साबायखर होनो गोसो जायो मानोना प्रमद बर' बिथाङा बिटिआर एक'नि गेजेरजों हाग्रायाव थानाय बिथांमोनखौ अर्थात बिर जोहोलाव बिथांमोनखौ हाथियार लानायखौ दोनहोनानै दिनै सरकारजों मोगा मोगि जाहोनो हाबाय दा बेल' नङा जि जोंहा साननांगौ बाथ्राया बेसो दिनै जिथु बिथांमोनहा हाथियार दोननानै एबा सरकारजों आखाइ मिलायनायावबो दिनैसिमबो मानो बिथांमोना जेलाव भुगिनानै थानो गोनां जादों मानो
मानो थानो गोनां जादों बिथांमोना जेराव भुगिनानै दिनै बिथांमोना सिगनेटरि नङामोन नामा बिथांमोना सिगनेचार होआखैमोन नामा बिथांमोना बे बिटिआर एकर्डआव हेफाजाब होआखैमोन नामा दिनै प्रमद बर' बिथाङाल' हारसिङै बा अर्थात UPPL नि एबसुआल' थख'खौनो बे बिटिआर एकर्डखौ खालामदोंमोन नामा गासैबो बर' समाजाव मोनबेसे दल संगठन दङ मोनबेसे आफादफोर दङ गासैखौबो लानानैसो बे बिटिआर एकर्डखौ खालामनानै लानानै फैदों थिग बेनिखायनो जों साननायाव जोंनि नुहुरनायाव बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बड'लेण्डखौ मोनासै जेब्ला बास बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंनो जोंनि बर' हारिनि थाखाय नांबोनाय बिर जोहोलाव XNDB फोरनि केसफ्रा गासिबो खालास जाजोबनांगौमोन आरो उइद्र जानानै बिथांमोना आलो गोजोनै न'खराव नों आं रायजो राजाफोरजों मोखां नायलायनायलाय रुजु-रुमु संसार मोनजानांसिगौमोन दिनै बास बिथांमोना मोननांगौ मोन्थायखौ मोनाखै एसग्रिसियानि रांफोरखौ मोनाखै बिनि थाखाय एथ'ग्राब जोंहा साननांगौ गैया बेफोरो लासै लासै जालांगोन बेखौ जों नेनानै थानो हायो नाथाय दिनैनि दिनाव जि जाय बिथांमोना हारिनि थाखाय नांबोदोंमोन गावनि जिउखौ दाउसा अमाफोर बायदि सैमाफोर जुनारफोरजों समान रुजुजाथावना XNDB नि मानसिफोरखौ बा NDB नि सोद्रोमाफोरखौ दिनै बिथांमोनहा सैमाजों रुजुजाथावनाखौ आं ओरैनो बुङाखै नोंथांमोना बुजिनानै नाय बिथांमोननि जिउआ सैमाजों रुजुजाथावना एबा जुनारजों रुजुजाथावना बायदिमोन दिनै बिथांमोना गाव गावनि जिउखौ बेसेन गोसा जिउखौ बेसेन गैयै बायदि खालामनानै हाग्रायाव हारिनि थाखाय नांहैदोंमोन हाथियार लानानै बिथांमोना सोमावसारदोंमोन गावनि जिउआ माब्ला बबेयाव मा जालांगोन बेखौ जेबो मिथियाजासे हारिखौ गारनानै बिमा बिफाखौ गारनानै गामिखौ गारनानै ओनसोलखौ गारनानै बिथांमोना एब्रे एब्रे थाखोमाबायनो गोनां जादोंमोन दिनै बै बिथांमोननि थाखाय जुदि जोङो साननाय गैयाब्ला अब्ला जोंहा बे एकर्डखौ लानानै मा गोजोननाय मोननो दिनै जुदि जोङो बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंनो गासिबो जेंनाफ्रा समाधान जागोन होननानै दङमोनब्ला लिरनाय दङमोनब्ला रोखायै अब्लासो जोङो बै बिटिआर सुक्तिखौ जोङो एग्रिमेन्ट खालामनांगौमोन होननानै जों नुहुरो दिनै बे जोङो सानथावना बाथ्रा एबा सिन्ता नांथावना बाथ्रा दुखुनांथाव जायो दिनै बर' आइजोफ्रा मोनसे समाव गोबां जिनाहारि जानानै थांबाय बैफोरबायदि बिथांजोमोनहाबो दासिमबो मोननांगौ मोन्थायखौ मोनाखै न'खर न'खर साख्रि होगोन होनना बुंदों बिटिआर सरकारा देरहायोब्ला अर्थात UPPL आ देरहायोब्ला दिनैनि दिनाव बिटिआर सरकारा देरहानानै सरकार सालायगासिनो दङ एबा UPPL आ सरकार सालायगासिनो दङ अब्लाबो दिनैसिमबो मानो थाखाय दासिमबो जेबो जेंनाफ्रा जोबनानै थाङाखै गोबां बायदिसिना दावरावसो खोनागासिनो दङ बेफोरखौ आं बुंनो थांलिया नाथाय बे एकर्डनि गेजेरजों जोंहा XNDB फ्रा जेरैखि जाया जेलनिफ्राय खालास जानांगौमोन आरो बिथांमोना जेरै मोनसे समाव बिलटिआ BTC खौ सुक्ति खालामनाय समाव बिलटिफोरनि केसा गासिबो उइद्र जादों प्रमद बर' सारा खुद गावनो बुङो बर' हारियावल' हाथियार लानानै संग्राम खालामग्रा मानसि गैया NSCNफोर दङ आलफाफोर दङ गोबां बिथांमोनाबो बेफोरबायदिनो हाथियार लानानै सोमावसारदोंमोन होननानै बुंदोंमोन नंगौ बे बाथ्रा सैथो नाथाय दिनैनि दिनाव NDB नि बा हाथियार लानानै सोमावसारनाय बिथांखौ फासि होयोब्ला जोङो माब्लाबाबो जिरायनानै थानाय नङा होननानै प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव बारे बारे जाफ्लेनाय जाथायानो जानो थांगासिनो दङ एबा खोनाफेरै बाथ्राफ्रा खोनानो थांगासिनो दङ सानफा एफा जोंनि बर'फोरनि जिउआव खैफोद फैगासिनो दङ खोनानो मोननाय बायदिब्ला जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों जि बिदाय बिथाङाबो खारखोमानानै दङ दायो जि बिदाय बिथाङाथ' नोंथांमोननिनो UPPL हान्जानिनो सासे गोख्रों मावथि हिसाबै एबा थिखादार हिसाबै गसंनानै दङमोन दिनै बिथाङा मानो खारखोमानानै थानो गोनां जादों UPPL सरकार थासेयावबो मानो खारखोमानो गोनां जादों फेरेंगा बिथांमोन बायदियानो दिनै जि बिदाय बिथांमोनखौ बोजबनानै लादोंमोन फेरेंगा बिथांमोन बायदियानो जि बिदायनो खामानि होदोंमोन गिदिर कन्ट्रेक्टरफोरखौ सेंग्रेबेर बाला अन्थाइ बोखांनाय खामानिफोरखौ जि बिदाय बिथांनो नोंथांमोनानोथ' मावहोदोंमोन दिनैनि दिनाव जि बिदाय बिथांखौ मानो खारखोमानानै थाहोदों बबेयाव बिथांनि केसखौ मानो बोखारना होआखै बिथांखौ दिनै मानो सरकारा नागिरदों नोंथांमोना मानो बुजियाखै बेखायनो आं बारा गोलावखौ बुंनो सानलिया रायजोफोर नोंथांमोना निश्चय बुजिखागौ नोंथांमोना गासैखौबो फारसेनिफ्रायनो फारि नायनानै निश्चय बुजिया नङा बुजिखायो आरो गोबां इन्टेलिजेन्ट मानसिफोर दङ जोंहा साननो हानाय बुजिनो गोरों जोंनि बर' समाजाबो गोदोनि बायदि एथ'ग्राब माने गोदोसोनानै थानाय नंलिया नाथाय जोङो सोरनिबा खैसे सानैजोंसो जों नारसिनजागासिनो दङ एबा नाख्रेबजागासिनो दङ बे रोखा आं बुंनो थाङा जे UPPL आ बिथांमोनखौ नारसिनना दोनदों बा BPP नारसिनना दोनदों होननानै जोङो गेजेरनि जानानैसो बे बाथ्राखौ बुङो बेखायनो नोंथांमोना बै सिगाङाव आङो भिडिअ एन्ट्रि होनायखौ नोंथांमोना नायनानै जाहाथे दिनैनि भिडिअखौ बुजिनानै लादो थारमाने बिना रानिया दिनै गाबोन ओरैबायदि पाब्लिक जोंनि आइ बिदा फंबायफोरखौ ओरैबायदि थगायगासिनो दङ सेल्फ हेल्प ग्रुपनि नाम लानानै 75,000 होगोन होननानै आर'नाइ गानहो अनेक पाब्लिकफोरखौ बियो मिटिं खुङै सेल्फ हेल्प ग्रुपखौ थगायगासिनो दङ खिन्थु बे 75,000खौ दिनैसिमाव बिसोरो जोंनि मालिबिथा एरियायावहाय 19टा ग्रुपल' होनो हादों 25,000 करि दिनैसिम 50,000 थाखाया गैया खिन्थु बियो गासिबो फल्ससो जोंनि गामि ओनसोलनि
बिमा बिफाफोरखौ बेबायदि होननानैहाय भट दा थगायथों बियो थगायनानै भट दालाथों जोङो बेखौ दुखु मोनो मानो होनना बुंब्ला मानसिया सैथोजों थाबायनांगौ सैथो खामानि मावनांगौ होमब्लासो फोथायजायो आरो गावखौबो सैथो होननानै सानजायो आरो खामानिफ्राबो साक्सेसफुल जायो बिसोरो बेबायदि थगायनायखायनो जेनगोन UPPL सारा जिन्दगि बिसोरो देहाब्लाबो बै समनिफोरबायदि जोंखौहाय थगाय थुसि खालामनानै देहायागौमायनि आङो बेखौनो बुङो आरोबाव बियो मोनसे बाथ्रा बुङो सब समाय आइ आफा रायजो राजाया दिनै गाबोन माबायदि मोनदों होननानै सोङो बियो सान्थि मोनदों ना मोनाखै सान्थि हारसाफ्रा होनोनो गावनि सिगाङाव आंनि हान्थि फायसे बबे नमा नोमफा सान्थि मोनदों हा बिनारानि बबेयाव सान्थि मोनदों दिनै हाजार इन्दि बेखौनो सासेबो बख'नो रोङाखै UPPL सरकारा दिनैहाय सान्थि बेसेबां अरजोंब्लाव गासिनो दं जों बिमा फिसा थैजानाय हेलाव जोबजानाय बिमाफोरनि जिबनाव मिथिगौ बिनारानि नों ओरैनो अमा गुन्थुथ्रि बायदि बखिबायला जानाय नङा मिथिखा बांद्राय थगायोब्ला खैला मैला होननायाव नुजानो हानाय नङा नोङो मिथिखा बिनारानि बांद्राय नोङो पाब्लिकफोरखौ बेबायदि दा थगाय दा बिसोरो थगायगासिनो दं पाब्लिकफोरखौ अरुणोदया मा होनो अरुणोदयनि खोथा लाबोयो बिसोरो थांनाय लोगो कम्पिउटार लायै बिसोर न'खर गिदिङो कम्पिउटाराव मा बुङो नोंनि नामा मा होननानै सोंसै नोंनि नामा सुम्बासि नार्जारि नै नोंनिया नै 18 नाम्बारावनो नों एबारावनो मोनथारसिगोन नोंनि हाउजिं न'खौ अरुणोदयखौ जों नै लाखाबाय फिलाप खालामखाबाय खिन्थु बे अरुणोदया 2 नाम्बार फर्मा खालि अरुणोदयनि नामल' बबेयाव सिगनेसार होनांगौ बबेयाव बिमा बिफानि नाम लिरनांगौ बेनिबो गैया बबेयाव शिबनि साइन थानांगौ बेबो गैया